Hello SP blog ni naigiri nोंथांमोन Hello SP blog channel बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना थाग्रोबाय स्लिम नुदों नङा होमबा जोंनि सासे Hello SP blog नि फेमिलि viewers रतन बसुमतारी बिथाङा बुंदों आदा दारि खानाया एसे सिनजादों आं एसे बोरैबा मोनलायलांबाय होननानै बिथाङा फोरमायहरदोंमोन स' नैबेनि भिडिअ आङो लाबोदोंमोन नाथाय अनफर्चुनेटलि आंनि डिभाइसआ एसे स्टरेज बेकआपनि एसे प्रब्लेम जानानै भिडिअ अलरेडि मोनथामसो भिडिअ दंमोन एन्ड आपल'ड खालामनो नागिरदोंमोन आं एडिट जाजोब्बाय नाथाय अनफर्चुनेटलि डिभाइसआ गाज्रि जानानै दङ एसे बेकआपनि गोनांथि बेनिफ्राय स' नैबेनि थाखाय आङो सेलुनाव थांनानैहाय खानाय हेयार काट रिसिभ खालामजानाय बेनिफ्राय बायदिसिना आपडेट्स दंमोन इनफ्रास्ट्राक्चार बिटिसिनि माखासे स' जेन हक बेफोरनि बागै भिडिअस गोबां दंमोन नैबे साननै सानथामसोआ आङो हरनो हायाखै बेनि सिगां मैयानिफ्राय आङो भिडिअखौ हरनो हायासै माने अलरेडि मोनथाम भिडिअ दंखायोमोन एन्ड आपल'ड खालामनो सानदोंमोन आङो एपिसड सिस्टेमावहाय नाथाय इलेक्ट्रनिक डिभाइसनि प्रब्लेमनि थाखाय खोनायासै जियानो हक रतन बसुमतारी फंबाय नोंथांनि रिक्वेस्टआव आङो दिनै खानाय दारि गासिबो सैजाजोब्बाय आरो बिनि इन्टारेस्टिं भिडिअ दंमोन मोनसे बेखौ हरनो हायासै आं स' बेनि थाखाय निमाहा लास्ट वीक शिवरात्रिनि हरखालि अनिमा बर' आब' बिथाङाहाय आं जितु वाट्सएप नाम्बार मोनसे हरदोंमोन एन्ड स' आब'आ आंनो जोबोद मोजां माने माखासे जारिमिनारि खोथा फोरमायहरदों बिएससि बिटिसिनि समखौ लानानैहाय बिथाङा माखासे गावनि आरो लोगोसेनो जोंनि बिटिसिनि हालोदनि बागै गोबां खोथा फोरमायहरदों माने आङो दिनै नोंथांमोनजोंहाय बेखौहाय फोरमायबाबो फोरमायस' हायि किसुमान जोबोद माने गोथौ हिस्टरिकेल जारिमिनारि माने दुखुनांथाव बाथ्रा माखासे बिथाङा आंजों शेयार खालामहरदों फननि थ्रुयै एन्ड स' आब' स्पेसियेलि नोंथांखौ आङो साबायखर बावदों नोंथाङा आंखौ कन्टेक्ट खालामहरनानैहाय दान्दिसे सम आंजों सावरायलायनो हादों बेनिफ्राय बेनि उनावनोहाय आंनि डिभाइसआहाय माबा मोनसे प्रब्लेम जानानैहाय डिसकानेक्ट जानाय बायदि जादों बेनिफ्राय आं हमदांना मोनासै नेटवर्क इसुमोन ना आंनि फननि मोनसे इरर जादोंमोन स' बेबायदि बेनिफ्राय जोबोद मोजां मोनदों आब' नोंथांजों रायलायनानै स' नोंथाङा फोरमायहरबाय बोरैहाय आंजों कानेक्ट खालामहरा आं वाट्सएपआव जितु नाम्बार शेयार खालामदोंमोन जे माबाफोर गोनां खौरांफोर दङब्ला आंजों शेयार खालामहरनो हागोन स' आब'आ जोबोद मोजां खोथा फोरमायहरदों बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि एन्ड दा बर्थमान बिथाङा दाबसे जायगायाव थाहैयो दा जियानो हक आइजोफोरनि माखासे बिथाङा बुंदों आरो दिनैनि समाव थारैनो जोङो मोनथियो जे आइजोफोरखौ प्रायरिटि जोङो होयो फिमेल फार्स्ट होननानै जों प्रायरिटि होयो स' नैबे हिसाबैथ' नंला खिन्थु दिनै जोङो नुदों प्रेक्टिकेलि मा नुदों गामि ओनसोलफोरावसो माने दिनैनि समाव फिमेल्सफोरा स्पेसियेलि आइजो माहारिफोरा गोबां बेस्थ' थायो आरो बेस्थ'तानि गेजेरजों बिथांमोनखौहाय माब्लाबा समाव गोनांथि जायोब्लाबो माने जोङो लोगो हमस'नो हायि बेबायदि दा जियानो हक बेस्थ' थानांगौ नाथाय गावनि समखौहाय मोजां खामानियाव इउटिलाइज खालामनांगौ एन्ड थिग बेबायदिनो बेस्थ'ता थानांगौ नाथाय इउसलेसलि माने समखौ ओरैनो गारोब्ला खिन्थु बे गावनिसो मोनसे खहा जायो स' आब'जों मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया नैबेनो आब'आ हास्थायदों अनिमा बर' आब' अनिमा बर' आब' बिथाङा चिरां जिल्लानि एन्ड बिथाङा हेल' एसपि ब्लगजोंहाय माब्लाबाफोर समा मिलायोब्ला जोङो लोगो हमलायगोन बेबायदि एन्ड बिथाङा फोरमायहरदों जे फेमिलिजोंबो इन्ट्रडाक्सन होलायगोन होननानै एन्ड गावनि माने ओनसोलावहाय एसे जि हायो सम दिहुननानै जायगाफोरखौहाय दिन्थिगोन होननानै बुंदों स' आं नेनानै दं बै समखौ एन्ड आंबो सम दिहुननानै जिमान हायो माने जेसेबां हायो थाबैनो नैबे समखौ दिहुननो नाजागोन एन्ड दिनै नैबे दासान्दि गोबां माखासे आपडेट्स फैदों आं पलिटिकेल माखासे टपिक्सफोरखौहाय दिनै नोंथांमोनजों शेयार खालामथ'वाखै एन्ड खालामगोन एन्ड खालामनो गोनां माबायदि दिनै बयबो मिथिखागौ बिपिएफ दोलोनि जि थासारि बेनिफ्राय इउपिपिएल दोलोनि थासारि एन्ड सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जि सिटुवेसन नैबेफोरनि बागै स' बयबो हानजा बयबो ओंखारबोदों एन्ड जयनिं हाबाफारि बायदिसिना एज आ होल कमनहै मोनफ्रोमबो दोलोफोरावहाय जरदारै सोलिगासिनो दं होनना बुंनांगोन दिनै थांनाय बावैसो समाव मानगोनां जोंहा प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिया जरहाटआव फैनानै थांबाय एन्ड दा बावैसो CM चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बिटिसिनि दाब ओनसोलफोरावहाय दावबायफैगासिनो दं एन्ड स' बुंनांगोन नैबेनि गेजेरावनो जोंनि रिजनेल दोलोफ्राहाय बिथांमोनाबो सिरियै दलरै जनानै थायाखै बिथांमोनाबो गोबां
जायगा ओनसोलफोरावहाय दावबायगासिनो दं रायजो राजाफोरजों लोगो हमलायगासिनो दं स' नैबेनि गेजेरावनो जोङो मोजां गाज्रिखौ सायख'नानै लानाय बबे मोनसे दोलोखौ जोङो सापर्ट होयोब्ला जोंनि फिउचारनि थाखाय सिकिउर जागोन जोंनो मा नांगौ दा जोंनि थामोनथानि थाखाय जोंनि हारिनि रैखाथिनि थाखाय जोङो ओरैबायदि दोलोखौ सायख'नांगोन जायनाखि जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै एसेब्लाबो फिउचाराव बा दा बर्थमान एट प्रेजेन्ट माने बिथांमोना जोंनि बागै बुंनो हानाय जोंनि जिथु गोबां मुंख्लंफोर दिनै जोहोलावफोर जिउ बावलांदों जोंनि नैबे फिसा काउन्सिलबाबो जों जा मोनदों बर्थमान थामथि गोरोबथानि उनाव बिएसि बिटिसि बिटिआर नङा होमबा बयबो सेक्रिफाइस खालामबोबाय बर'नि थै मोनफ्रोमबो सुक्तियावनो जिमाननाखि जोहोलावफोर सेक्रिफाइस खालामदों बयबो माबा मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै बयबो सोमावसारनानै दिनै नैबे पर्यायसिम सफैबाय स' नैबेखौ रैखाथि खालामनाय नैबेखौ बासायनानै दोननाय थांखिया जों बयबो बर' माहारि हिसाबै बेखौ थै रोदा रोदा सोनानै लानांगोन जोङो सोंखारिलायनाय बे पलिटिक्सआव जाबाय थागोन नाथाय एज आ बड' कमिउनिटि जोङो नैबेखौ माब्लाबाबो सहजै बावनो नाङा आरो नागारनो नाङा बेनिफ्राय पलिटिक्सनि डिबेट माखासे दङ बे जालांबाय थागोन बेनि गेजेरावनो जोंनि जि मावनांगौ थांखि बेखौ जोङो आनज्रायनानै दोननो नाङा बयबो गोसोआव लाखि मेलेमाव लाखि आरो जेब्लायबो फंसेब्लाबो नैबे खोथाखौ रायखांथारनांगोन जोङो नङाबा बिदि सिरि दलदै दिनै जों मोनजादों सोरबा मोनजादों सोरबा मोनजायाखै नैबेफोरखौ जोङो सुलायबाय थायोब्ला खिन्थु बे जानाय नङा वान एन्ड अनलि टारगेट जोंनि आइ बिमानि थाखाय जोङो बयबो गोदोनि बायदि दिनैनि समावहाय जोङो सिलाइ गुलिनि गोदो गोदायनि बायदि जे जोंनि मुंख्लंफोर दा बर्थमाननि जोहोलावफोरा जेरै जिउ बावलांबाय जोंनि थाखाय दिनैनि समाव जोङो थारैनो बेबायदि गुलि जानो गोनांनि सम गैला अब्लाबो जोङो खायदाजों बुद्धिजों मेलेमजों जोंनि कनस्टिटिउसननि थ्रुयै जि मोन्थाय दं नैबेखौहाय जोङो 1 इन्सिबो जोङो नागारनाङा जि हायो मेलेमै बोलै खायदाजों जोङो जुजिनांगोन नैबेसेनोसै एन्ड थाबैनो आङो डिभाइसखौहाय थाब फाहामनो नाजागोन बेनिफ्राय नोंथांमोनजों नैबे माखासे भिडिअस जिथु अलरेडि आं दोनबाय बेखौहाय आपल'ड होनो नाजागोन एन्ड स' बिदिबा लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों जै बर' हारिनि बेनिफ्राय बयबो गाव गावनि मोजां चइस लानानैहाय नैबे फैनाय बिसायख'थियाव गोसो खुसि भटखौ होदो जाहाथे जोंनि बर'निनो सोरबा बिजाथिफोरा देरहालाङो आरो दिल्लीयाव पार्लियामेन्टआवहाय जोंनि बर' हारिखौ लानानैहाय जांख्रिथायारि स्टेटमेन्ट जांख्रिथायारि पार्लियामेन्टआव सोगोम होखाङो स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय बाय